কুমাৰ ব্ৰহ্ম বিथाङा बुंनाय बायदि টিমাৰি তেখেতৰ আজি বিজেপি থুমাই আমাৰ পিছত আহি আমাকে শাসন কৰিব বিচাৰা মনে বলেৰে আৰু তেখেতৰ যি সপোন দেখিছে ইয়াতে BTC চিফ হ'বলৈ बिथाङा थारैनो BTCनि चिफ जानो लुबैमारो नामा जायनि जाहोनाव बिथाङा BPF दोलोआव हाग्रा महिलारि सार थाबाय UPPL दोलोआवहाय जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथां थाबाय स' बिनिखायनो बिथाङा रिजनेल दोलोखौ नागारनानै थोंजोङै मोनसे राष्ट्रीय दल सेन्ट्रेल दोलो बायदियावहाय जइन जाहैदों रिजनेल पार्टियावहाय थाबाय थायोब्ला बिथांनि स्कोप बा बिथांनि हास्थायनाया जोबोद लिमिटेड आरो जोबोद शर्ट होननानै बिथाङा बुंदों মই আজি BPFৰ পৰা আহিছো এটা মই বিশ্বাস হেৰুৱাইছো এই দলখনত থাকি जितुर कारणे मैं राजनीति करिछु मैं आसलते आरो एको करिब नहारि जायनि जाहोनाव जों मोनसे खोथाखौ रोखा मोनथिनो मोनो नैबेनि गेजेरजों बिथाङा ओरैनो सोरनिबा सिङाव थानायखौ लुबैया जौसिन थाखोआव थाबाय थानांगौ नैबिदि सिन्ता खालामो नामा बिथाङा रिजनेल सेन्टिमेन्ट्स बा